बिटिआरआ फैसा मोनासै माने नोङो खासिलाय माराया फैसा मोनासै बा नोङो जयन्तिया 6 सिडुल कार्बि आंलंआ मोनासै बेफोर डिबेट आर्गुमेन्टआ सोलिबाय थागोन आल्टिमेटलि फाइनेन्स कमिशननि गेजेरजों बिटिआर काउन्सिला लार्जेस्ट जि पपुलेशन थानाय काउन्सिल हिसाबै जिखिनि जोङो आरमार्क इयारलि एनुवेल जि बाजेटआव थानांगौ बियो फाइनेन्स कमिशनाव मेनसन थायोब्ला बेयाव जोङो दाबिनोबो गोनां गैया बेयाव लबिबो खालामनो गोनां गैया भारत सरकारा जोंनि पपुलेशन पेटार्नखौ नायनानै बिथांमोना फैसा हरगोन खोथाया बेसे बे खोथाया स्पष्ट जे थांनाय बिटिसि माने 6 सिडुल क्रिएशननि उनाव 2003 नि उनाव भारताव जि सरकार फैयामोन कांग्रेसनि बा एनडिए नि यूपीए नि मालाबा जोंनो 50 कोटी मालाबा 100 करोड़ होदों मालाबा होआखै दा बेयो माने फिक्स नङा बेयो जोबोद फ्लेक्सिबल आरो बेखौ ग्रान्युलार हिसाबै भारत सरकारा होयो बिनि गुबै जाहोना जाहैबाय जे फाइनेन्स कमिशना सेन्ट्रेलाव थायो स्टेटआव थायो आरो बे फाइनेन्स कमिशननि आधाराव सेन्टार स्टेट जिखिनि देशनि रिसोर्स देशनि जिखिनि इनकाम बे रिसोर्सनि सायाव डिस्ट्रिबिउशना जायो दा बेखायनो भारत सरकारा कमिटेड जे भारतनि सिङाव जिखिनि राज्योफोर दङ जिखिनि यूनियन टेरिटरि दङ स्टेट दङ बेयाव बिसोर फैसा हरनांगौ किन्तु बे बाउन्ड नङा मेन्डेटरि नङा जे 6 सिडुलाव बिथांमोना फैसा हरनांगौ कारण बे प्रभिजना संविधानाव माने आर्टिकल 280 जि फाइनेन्स कमिशन दं बेयाव लिरनाय गैया आर्टिकल 275 जि माने स्पेशल माने ट्राइबल एरियानि थाखाय डेभलपमेन्टनि जि आर्टिकलनि फान्ड बेखौ हरनाय जायो दा बेखायनो बे 280 आव सेन्ट्रेल स्टेटनि खोथा दं बेयाव काउन्सिलनि खोथा गैया व्हेरेस नोङो पन्चायतआव माने रुरेल बडियाव आरबान बडियाव माने म्युनिसिपाल आरो पन्चायत माने आन्चलिक पन्चायत जिल्ला परिषदआव केन्द्रीय सरकारा फैसा हरो थोंजोङै किन्तु 10टा नर्थ ईस्टनि 6 सिडुलनो दिनैसिमबो बेबायदि फिक्स मेन्डेटरिलि फैसा हराखै जायनि थाखाय नैबे एकर्डआव लिरनाय दङ जे फाइनेन्स कमिशनखौ थिक खालामनानै जिखिनि काउन्सिल दङ माने 6 सिडुल काउन्सिल बिसोरनो फाइनेन्शियल प्रभिजनखौ होनांगौ कारण फैसा गैयाबा रिसोर्स गैयाबा फाइनेन्स गैयाबा रायजो राजानि एसपिरेशनखौ नों बोरै मावफुंगोन नोंनि जौगानायनि प्लेनिं आरो पलिसिया बोरै जागोन सरकार मोनसेयाथ' ओरैनो महरावल' जानानै जेबो गैया आल्टिमेटलि फैसा होनांगोन दा बेखायनो जोंनि एकर्डआव फाइनेन्स कमिशननि खोथाया लिरनाय दं भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो जि मोनसे 6 सिडुल एमेन्डमेन्ट जि दङ बे एमेन्डमेन्टनि आधाराव जि एमेन्डमेन्टआ नैबे बाजेट सेसनाव फैनो थाखाय बा बेखौ लाबोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों दा बे खामानिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव भारत सरकारा आसाम सरकारनो जि फैसा हरगोन आलादायै बिटिसिनो बिटिआरनो आलादायै फैसा हरगोन आरो बे हरोब्लासो जोंनि जे फिक्स जि एमाउन्टआ बेयाव क्लियारलि माने मेनसन खालामनाय थागोन नङाबा मालाबा बारा होगोन मालाबा खम होगोन मालाबा होनाय नङा आरो बे खोथाखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ दा सिस्टेम आरो बिनि जि प्रभिजनखौ बिटिआरआ फैसा मोनासै माने नोङो खासिलाय माराया फैसा मोनासै बा नोङो जयन्तिया 6 सिडुल कार्बि आंलंआ मोनासै बेफोर डिबेट आर्गुमेन्टआ सोलिबाय थागोन आल्टिमेटलि फाइनेन्स कमिशननि गेजेरजों बिटिआर काउन्सिला लार्जेस्ट जि पपुलेशन थानाय काउन्सिल हिसाबै जिखिनि जोङो आरमार्क इयारलि एनुवेल जि बाजेटआव थानांगौ बियो फाइनेन्स कमिशनाव मेनसन थायोब्ला बेयाव जोङो दाबिनोबो गोनां गैया बेयाव लबिबो खालामनो गोनां गैया भारत सरकारा जोंनि पपुलेशन पेटार्नखौ नायनानै बिथांमोना फैसा हरगोन खोथाया बेसे गोजोन्थों